Bodo latest update बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउस दङ 67थि बर' थुनलाइ आफादनि बोसोरारि जथुम्मायाव हरनि गिबि थान्दै जथुम्मायाव गासै थान्दैफोरनि मदद आरो हेफाजाबजों थांखि आजावोदि बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि दीनानाथ बसुमतारी बिथांखौ बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि बिबाननिफ्राय एरख'नाय जायो। बुंथिनो गोनांदि बर'नि माखासे दैदेनगिरिफोरा थांनाय माखासे दान सिगां BTR गोरोबथानि माखासे दफानि हेंथायै गुवाहाटी गोजौ बिजिरसालियाव PIL होनायाव बिथां दीनानाथ बसुमतारीया बर' थुनलाइ आफादनि बिबानाव थानानै आफादजों जेबो लोब्बा गैयालासिनो गाव गोसो बायदि सागान होदोंमोन। मोनसे दुखुनांथाव जाथाय। सासे फरायसाया क्लास खालामबाय थानाय समावनो हरखाब जिउ गोमादों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फेरगाव उत्सव बिद्यापीठनि 9 थाखोआव फरायबाय थानाय धर्मेन्द्र राभा मुंनि फरायसाया क्लास खालामबाय थानाय समावनो हरखाब जिउ गोमादों। दिनै फुङाव 9 थाखोआव गिबि क्लास इंराजि आयदाखौ फोरोंबाय थानाय समावनो हरखाब लोमजाना बेन्चनिफ्राय गोग्लैयो। फरायसानि गोग्लैनायखौ फोरोंगिरि सुरभि राभाया नुनानै गाहाय फोरोंगिरिखौ लिंहरनो सासे फरायसाखौ थिनहरना गाव फरायसानि आखाइ आथिंखौ मालिस खालामना होयो आरो उनाव गाहाय फोरोंगिरिया फैनानै फोरोंगिरिनि गारियाव फेरगाव देहा फाहामसालियाव लांनायाव डक्टरा फरायसाखौ थैनाय फोसावो। बर' थुनलाइ आफादनि 67थि जथुम्मानि पस्टारखौ लानानै रायजो राजाफोरा ससियेल मिडियायाव सावरायनायखौ नुनो मोन्दों। बे पस्टाराव बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि नेहाथारि बिथांमोननि सावगारिखौ नुनो मोननाय जायासै, जायनि थाखाय रायजो राजाफोरा सावरायदों। बर' थुनलाइ आफादनि लग' एबा सावगारियाव आफादनि आफादगिरि नेहाथारिनि सावगारि थाफायियाव रायजो राजाफोरनि गोसोआव सोंलु सोमजिहोदों। नेशनेल लेभेलाव गेलेनानै गोबां मेडेल देरहानो हानानै बर' हारिखौ गोग्गाहोनाय, गोब्राब बेरामनि थाखाय गावनि गेलेनायखौ दोनथुनांनाय बर'नि फिसा आर्चारि गेलेगिरि गहेला बर'खौ BTR सरकारा थगायबाय नामा? गहेला बर'आ मोनसे दुखु गोनां पस्ट लिरदों। गहेला बर'आ लिरोदि जों बहुद गोबाव नेबाय, नाथाय जेबो जायासै। जों गोदान लामा लानाय जासिगोन। माखासे सुबुंफोरा दुखु मोनो, अन्नानै दुखु दामोन, मानोना जोंहाबो गावबा गावनि बुंनो हानाय मोन्थाय दं। बेखायनो जों सैथो खोथाखौ सुबुंफोरनि सिगाङाव फोरमायनाय जासिगोन। नोंसोरबो मोनथिखागौ 1 बोसोर जासिगोन जबनि खोथा आंखौ थगायना दोनबाय। आं बे बुहुमाव थांना थानो जोबोद गोसो, नाथाय आंहा थांना थानो थाखाय जेबो राहा गैला। जा दं गासिबो फाननो गोनां जाबाय आरो गुबुननिफ्राय लानाय रांखौबो सुख'फिननो थाखाय जेबो राहा गैला। 2-3 लाख फैसा सुख'नो गोनाङा आंनि थाखाय गोरलै नङा होनना। बर' हारिनि थाखाय नांनानै जोबथेसालियाव जिउ खुंनांनाय NDPनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारि बिथांखौ उदां खालामनांगौनि गाबोन हादरगिरि रामनाथ क'विन्दनो आर'जलाइ होजागोन नामा? बर' रायजो राजाफोरा DR नाब्ला बिथांखौ थाबैनो उदां अख्राङाव नुनो लुबैदों। बिथांखौ उदां खालामनांगौनि गाबोन हादरगिरि रामनाथ क'विन्द बिथाङा तामुलपुरनि जथुम्मायाव नुजाथिफैब्ला बर' रायजो राजाफोरा नारसिननांगौ। मानोना भारतनि संबिजिर आयेन बादि 15 आगस्ट खालाराव हादरगिरिया गावनि गोसो बादियै जेनेरेल एमनेस्टिनि जोहै गासै सा 15 जिउ जोबजासिम साजा होजानायफोरखौ उदां खालामनो हानायनि राहा दङ। चिरां जिल्लानि सिङाव थानाय रुनिखाता गामिनि बारग' NDP रेन्जेन गयारि उरुफे जिराफतआ गोब्राब बेरामजों गोग्लैसोना थाना मैया रुंसारि जाबाय। नांगौ बायदि थोजासे रां गैयिनि थाखाय मोजां फाहामथाय होनो हायैयाव बारग' NDP रेन्जेन गयारिया बे बुहुमनिफ्राय आनज्रायलाङो। NDP रेन्जेन गयारिया उदै सिङाव बिब' गाराय, लिभार, जन्दिस बायदि बेरामजों गोग्लैसोनानै दंमोन। बारग' NDPनि दैदेनगिरि सुग्रीब बर' बिथाङा फोरमायनाय बादिब्ला नांगौ बायदि थोजासे रां गैयिनि थाखाय एबा मोजां फाहामथाय होनो हायैयाव जोबथाहांबोयो। रेन्जेन गयारिनि बिसिया रान्दि जानायलाय दानि सरखारनिफ्राय अनसुंथाइ मोननो हास्थायदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।